ओरैनो आं बेखौबो बुंबाय थादों 13 नं समस्ति हिसाबै जोंनि ओरैनो बिपिएमआ देरहाखानायखा। बिपिएलनि मानसिफ्रानो बिसोरनि मावनाय दांनायखौ गाहाय लेभेलनिफ्राय लानानै बिथांमोना मावनायखौ मोजां मोनिलाय बिसोरो फैनानै इउपिए बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएमआव जगदान जानो फैगासिनो दं। अन्थाइबारि हिसाबै इउपिपिएलआ दिनैनि दिनाव 10% गैलिया। बेयाव जेबो गोनो गोथो गैया, बुंनांगौ गैया। 13 नं समस्ति हिसाबै बिपिएमआ ओरैनो उइनार जाखानाय। BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. हाग्रामा महिलारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. हाग्रामा महिलारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सुकुरसिं मुसाहारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. सुकुरसिं मुसाहारि जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. BPF long live, long live, long live. BPF long live, long live, long live. जय BPF ने, जय BPF, जय. Thank you. नोंथांनि गामियाव माखासे न'खरा आरोबाव फिन बिपिएफआव हाबदों, मा फोरमायगोन नोंथाङा? दिनैहाय अन्थाइबारि हिसाबै जोंनि मानाव गेदेर जोंनिनो जन नार्जारि आरो बिथां सानसुमा नार्जारि, बिथाङा बेंटल प्राइमारि हिसाबै जोंनाव एसेब्लाबो बिपिएफनि बिसोरो मावथि हिसाबै आरो बिसोरनि नुजाथिनाय गोसो होनायाव आरो आंबो सासे अन्थाइबारिनि जानानै बेंटल प्राइमारिनि बिथांमोननि नाजानायाव दा अन्थाइबारि हिसाबै इउपिपिएलआ दिनैनि दिनाव 10%बो गैलिया, 0% जानो थांगासिनो दङ। आरो बेजों लोगोसे जोंनि अन्थाइबारियाव मानाव गेदेर जोंनि इउपिपिएलनिनो जाय जोंनि सेन्ट्रेल इउथनि बिथाङा मा बिबानाव दं गैया जों बेखौ मिथिया। दा जोंनि नुनायाव बिथाङा इउपिपिएलनि जानानै बिथांनि मुङानो जाहैबाय जायखौ जों मोसा अन्थाइ बिखा होननानै मिथिजायो, निमब्रत बसुमतारी। दा बिथाङाखौ जों रायजोआ नुदों, 13 नं समस्ति हिसाबै नुदों, अन्थाइबारि हिसाबै प्राइमारि हिसाबै नुदों। बिथाङाखौ जों उन्दुनानैसो थानाय सेंग्रा फैलार लिडार होननानै जों नुदों। बिथां थासेयावबो दि इउपिपिएलआ दिनैनि अन्थाइबारि सेन्टार हिसाबै 0 जानो थांगासिनो दं, बिथाङा बेयाव उद्देश्य गैया, बिथाङा नुवाखै। इउपिपिएलआ जों बिपिएफनि मानसिफ्राखौ बिथांमोना आं दाखालिबो बुंदों आर'नाइ गाननानै बिसोर फट'खाल' लानानै फट' लानो गोरों, नाथाय बिसोरो जोंखौ खामानि दामानि बिथांमोना सहाय हेरिफ्राव जेबो जोंखौ गुमुर होआ। बिनिखायनो दि रायजोफ्रा सानबाय गोबां इउपिपिएलनि मानसि, जों आरो बिपिएफनि मानसि बे समाव इउपिपिएलनि मानसिफ्रानो बिसोरनि मावनाय दांनायखौ गाहाय लेभेलनिफ्राय लानानै बिथांमोना मावनायखौ मोजां मोनिलाय बिसोरो फैनानै इउपिए बिथां हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएमआव जगदान जानो फैगासिनो दङ। ओरैनो आं बेखौबो बुंबाय थादों 13 नं समस्ति हिसाबै जोंनि ओरैनो बिपिएमआ देरहाखानायखा। बेयाव जेबो गोनो गोथो गैया, बुंनांगौ गैया। 13 नं समस्ति हिसाबै बिपिएमआ ओरैनो उइनार जाखानाय। थेंक इउ।